जोंनि सासे बर'नि आगोमा अलंबार मनेश्वर ब्रह्म जाय बिथाङा 22 नभेम्बराव हरखाबै रुंसारि जायो। बिथांनि दिनै गोथार सारादु आरो ललित कला एकाडेमि मनेश्वर ब्रह्म बिथाङा जि बर' हारिनो जि बिहोमा होबाय महरगिरि हिसाबै आर्टिस्ट हिसाबै पेन्टिं खालामबाय आरो स्काल्पचार खालामबाय, बे हारिनि थाखाय गिदिर मोनसे सम्पद। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया जोंखौ खस्थ' होदों, गोसोआव दुखु होदों। हारियाव सासे गेदेमा सुबुं जोङो हरखाबै खोमानानै लानांबाय। बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आफा इसोरनि खाथियाव आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। दिनै जों बे गोथार सारादुनि सानाव जों ज' जादों आरो गांसे बिथांनि मुङै बिसम्बि दिहुनदों, जेराव बिथाङा 1967आव बे हलिपारा गामियाव बिजनियाव जोनोम मोननायनि उननिफ्राय माने बेचेलर अफ फाइन आर्ट्स, मास्टार अफ फाइन आर्ट्स डिग्री लानायनि अनगायैबो बिथाङा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव एग्जिबिशन, सेमिनार्स जिखिनि बियो आर्ट बा पेइन्टिं खालामबाय बेखौ जुगामि खालामनांगोन आरो बेयाव गोबां खोथा बाथ्राफोरखौ बेयाव लिरनाय जादों। आं मिजिंथिदों जे जोङो माहारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै, जोंनि मेलेमजिबि, जोंनि सानसुमै बयबो लोगो नांनानै इयुनाव जों बिथांनि मुङै मोजां बिमुं, बिथांखौ जोङो गोजौ मासियाव लाखिनायनि थाखाय, इयुन जोलैनो मिथिहोनांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावनांगौ दङ जों ज' ज'यै हाबाफारिफोरखौ लालांनांगोन। आरो बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय। बिथांनि दुखुथिया न'खरजों दिनैनि बिथांनि गैयैयाव जोङो दुखुआव बाहागो लाबाय आरो दिनै जि जोबथा हाबाफारि उनाव जोङो आरोबाव मोजां हाबाफारि लानानै बिथांनि मुंखौ जों जुगामि खालामनांगोन। हाबा मावलांनाय जिखिनि दङ बेखौ जुगामि खालामनांगोन।